जों बर'फोरनि देरसिन लोरबांथियानो मा मिथिबायना? जों खौसे नङा। सोरनोबा नांगौ धोन, सोरनोबा नांगौ पावार। बल गेलेनायनि हुदा दंखायो। बलखौ जेरै अख्राङाव जोखोगोन बेबादिनो जोफ्रुजोबगोन। सोरबाफोर बे आइजोनि सायाव माबाफोर गाज्रि आखु दिन्थिदों नामा? बिमाजों समान बिबाजों। रागा जायोब्ला बियो जिखुनु खामानिखौ मावनो हायो। हमने तुम्हें जो काम दिया था बेताल, मुझे उम्मीद है कि तुमने वो कर दिया होगा, क्योंकि हमारा करने का वक्त आ गया है बेताल। गोसोनि बाथ्रा रायज्लायनो राजियासै नोंबादि गाबोन सावरायगोन होनखाबायना माखौथो मानो दाबो। नों आंखौ बे समावहाय जे सानखा, नाथाय आं जेखौ साननानै मोनदों बेखौ मावगासिनो। उनाव गासिबो मिथिगोन। जों बर'फोरनि देरसिन लोरबांथियानो मा मिथिबायना? जों खौसे नङा। सोरनोबा नांगौ पावार। Order, order. Going to be noted, Your Honor.